Macam ini. Ay, semua tadi juga kan ini. Enggak. Aduh, gimana juga? Tapi ada saya. Pelan-pelan ya. Hari dan final coba lihat. Bicara siam semua salah sofi baik. Andar ada andar. Semua buruk satu goreng nanti lalu kasih dulu. Sip satu. Ribu lama ada ribu side dong semua. Ribu dong. Juta. Mau semua dong apa juga. Ada sip sara. BJP logot taka IPPL jadi ngomongin am kuang ya. Kapsone jasikan. Hemani Bosumutari Patabari Primary. Ziri Musahari Patabari Primary. Sohima Nazari Soran Bosumutari Patabari Primary. Nentang kau semua hai daya sofine takai kau dah kena jabat. Lekas Nanggol Bangarpura Altaf Hussein Saib Ali Nanggol Bangar Primary. Apa loke pasar ahi pelai saya. Cio dia itu karena honor korang saya. Lekas saya amtaka primary di Prime Soya Bromo Prem Sila Bosumutari Logi Bromo. Lekas saya Susila Bosumutari Auguri Primary. Apa location yang ahi pelai joining to amar Dawaisa Koro Saror Zuriote Loy. Kasih penenang kau Yoi penenang baik oleh mana siapa? Kilamilan pura, kilamilan pemana? Hentai istari, cakup kau penenang kau oleh siapa? Tu Mablara labada rehai. Kari labada? Kau berapa?
फैदो नोंथांमोना पाटाबारि प्राइमारि हेमानि बसुमतारी अननानै प्राइमारि बिसिडिसि नोंथांमोना हेल्प खालाम जिरि मुसाहारि साबायखर थाबाय धन्यबाद जासिलु सहिमा नार्जारि सरन बसुमतारी ओरैबायदि बायद' ओरै हामबायसै ओरै जया ब्रह्म प्रेमिला बसुमतारी लावगि ब्रह्म आमटेका प्राइमारि बे अगुरिनिमोन दाना आमटेका प्राइमारिनि लिंबोद' दिलिप अरे पाटाबारिनि फैदो लाजि नाङाखै आफाखौ नाय रायजोफोर आफाखौ नाय लाजियो बिसोरो एसे साहस जादों फैबाय थादोंसै मोसानो गोरों बालासु गयारि अननानै खाथियाव फैदो सोरबा दंबावो नामा फैनाय सासे केबिनेट मन्थ्रि इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि आरो बे निसिमा ब्लकनि एबा निसिमा समस्टिनि सिङाव थानाय गुबुन प्राइमारिनि गुबुन बिसिडिसिनिफ्राय सफैनाय बयनिबो सिबिजाथाव रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन जोबथारनायाव आङो नोंथांमोननो साबायखर जासिबाय सानजौफु समावबो नोंथांमोननि ओनसोलनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि ओनसोलनि गोजोन आरो खौसे नगद लय जाबा লাগিব दायो सिपसारा थांफिननो ओंखारबाय बिबुंथि लाखिखांनानै बिटिआर सिएम प्रमद बर' सारखौ बिदाय होनो थांगासिनो दङ बिथाङा गोलावैनो बिबुंथि लाखिबाय 20 मिनिट बायदि दा ओरैहाय नायनो स्राय खालामनो दा जों थांगासिनो सिङाव